जोंहा आवगायनिफ्राय बड'लेण्ड मुभमेन्टआव थ' बिएलटिनिफ्राय 2000 सननि 11 डिसेम्बराव जोंहा खनसेदोनो 11 जन मुंख्लं जादोंमोन। थ' बेखौहाय जों बोसोरफ्रामबो बे मुंख्लं सानखौ जों फालिबोनायबो जायो। बे जोंनि ओनसोलनि सालबारि साब डिभिजननि हासरा सेरिकालसार बे फिल्डआव बोसोरफ्रामबो बे रुंसारिफोरखौ, जेराव जोङो आवगायाव जि 2000 सनाव जों बेवहाय सर्धान्जलि, माने जोबथा सर्धान्जलि खालामना बेवहायनो दोनदोंमोन नालाय, बेखायनो जोङो बोसोरफ्रामबो माने 11 डिसेम्बराव जों बोसोरफ्रामबो फालिनाय। बेनिखायनो बे बोसोरावबो माने साननैनि हाबाफारि लाना जोङो सिलभार जुबलि 10 डिसेम्बरनिफ्रायनो जों जागायजेनदों। दिनैहाय फुंनि समाव दंमोन जोंहा माराथान खारनाय रेस, आरो बेवहाय दा जोङो भलिबल गेम दं, आरो लोगोसे काबादिबो बेवहाय जोङो खेला खुंनाय जागोन। थ' बिराद मोजां परिबेक। आरो लोगोसे जोंहा गाबोनो बेसेबां रिंगामोन? थ' फुंनि 8 बाजिनिफ्रायनो जों गाजा गोमजा जोंनि मुंख्लं बिबार बावनाय थागोन। लोगोसे जोंहा बेवहाय बिटिसिनि गाहाय खुंगिरि बिथां, जोंनिनो मानिजाथाव बिपिएफ दोलोनि आरो बिपिएफनि महिलारि बिथाङाबो बाहागो लागोन। लोगोसे जोंनि बिटिसिनि जेसेबां इएमफोर दं, बिथांमोना जोंनाव बाहागो लागोन। आरो मा? रायजो राजाफोरनिफ्राय नोंथांमोना माबायदि हेफाजाबखौ मोननायखौ लुबैदों? दा बहुद मोजां, गोदोनिफ्रायनो हेफाजाब होबाय थादों। जेराव जोङो बड'लेण्ड मुभमेन्ट जानायावसो मुंख्लं जादोंमोनथ', बेनिखायनो जोंनि ओनसोलनि जेसेबां सालबारि साब डिभिजन हक आरो साइडनि जोंहा कख्लाबारि समस्ति दंबोयो, बेसोरो गासैबो जोंखौ मदद होनानै जोंनि बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै माने फालिबाय थायो। आरो मा? जिहेथु 11 जन मुंख्लं जालांबाय, बिथांमोननि न'खरनि थांना थानायनि राहा बा माबाफोरखौ मा होबोखो होननानै फोरमायगोन? जों आवगायनिफ्राय मुंख्लं जाखांनायनि उनाव जि मुंख्लंफोरनि न'खरनि जेसेबां जि मानसि दं, दा माने सोरबा बिधबा जालांबाय, सोरनिबा फंबाय मुंख्लं जालांदों, बिसोरनि थाखाय जोङो गासै बेवहाय 11 जन मुंख्लं जादोंमोन नालाय, गासैनोबो जों 5 लाख 5 लाख खनसे होखांनाय जाबाय। आरो मा? गासै न'खरैनो बा मुंख्लं न'खरफोरा बाहागो लाफैजोबगोन ना बेयाव? फैजोबगोन। जों इनभाइट खालामजोबदों, गासैबो फैगोन, फैनानै जोंजों बाहागो लाफैगोन। आरो गासै जोंनि ओनसोलनि जेसेबां आंनि समस्तिनि, सालबारि समस्तिनि आरो कख्लाबारिनि रायजोफोरा गासैबो फैना बेवहाय माने बाहागो लाफैगोन। आरो मा? हारिमु मोनाबिलि आयदायाव माबाफोर हाबाफारि लानाय जादों नामा? हारिमु मोनाबिलि आयदायाबो दं। बेवहाय जोंहा लेंहर जानाय आलासि दंखायो। बेवहाय दङो रजनि सरगियारि आइआर, माने रेडिअ' सेन्टाराव बिथाङा आर्टिस्टमोन। आरो बिग्राय ब्रह्म दं, बिथाङाबो मुंदांखा, गोदोनिफ्रायनो बर'नि मुंदांखा माने देंखोगिरि। लोगोसे पुर्निमा बसुमतारी दं क'क्राझार, बिथाङाबो गोदोनिफ्रायनो माने मुंदांखा माने मेथाइ खनगिरि। आरो नारायण बरगयारि, नयन बरगयारि बिथाङाबो फैगोन। आरो लोगोसे दङ, बुहुद दंबोयो बुंनो गोनां, माने आर्टिस्टफोरा बेवहाय गासै जोंना 7 जन बेवहाय बाहागो लाफैगोन। रायजो राजाफोरनिसिम माबा मोनसे खावलायबावगोन नामा? बिथांमोनखौ गाबोनो दिनैथ' स्पर्टस गेलेनाय, गेलेमु आयदाया थाखाबाय, आरो लोगोसे गाबोन फुंनिफ्रायनो बिबार बावनाय आरो जोंनि जुथुमा, आरोबाव मोनाबिलि देंखो मोनाबिलिखौबो जेन ग्रोम ग्रोम फैनानै जोंखौ हेफाजाब होयो, बेखौनो खावलायनाय थाबाय। बान्था हिसाबै गेलेमु आयदायाव मा मा थागोन ओरैनो? सेथि? बान्था हिसाबै आं ओरैहाय सोंनाय जायाखै बेसेबां बेसेबां मा। फार्स्ट प्राइजखौ होनदों मा भलिबल ना 25,000 आरो सेकेन्ड प्राइजआ 20,000 बिदि थागोन। आरो मा? आरो ओरैहाय काबादि दं, बेवहायबो 10,000 होनना खोनादों। आरो लोगोसे माबाया राना 6 7,000।